दिनैहाय एक्चुअलि जोङो मोननै केटेगरिनि जों होनाय जादों। मोनसेया जाहैबाय जे साइन्स आरो मेथ्सनि बे साइन्स आरो मेथ्सखौहाय जोंहा टटेल बाहाय 438 जोंनि बिजाथिजों थिसनदों दिनैहाय। खिन्थु बेयो मोनसे कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव आरो बिसोरखौ 10,000 करिया रिमुनारेसन होननानै जों खालामदों। आरो बेखौ मानो थिसनदों होननानै बुङोब्ला बिनि एन्सारा मोनसेल'नो जे एक्चुअलि जोंहा माखासे ओरैबायदि फरायसालिफोर दं जे फरायसालियावहाय प्रभिन्सियेलाइज जानाय समावबो साइन्स पस्ट दा क्रिएट जानानै फैयाखै बा बेहाय प्रभिन्सियेलाइज जायाखैमोन साइन्स बा मेथ्सआवहाय। गतिके बे साफार जागासिनो दं, स्टुडेन्टफ्रा साफार जागासिनो दं। ओंखायनो बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय जोंहा बबावबा अलरेडि साइन्स मेथ्स दंखायोब्लाबो टिचार दंखायोब्लाबो बेवहाय माने इनरलमेन्टआ ओरैबायदि बुरजा थ' बिसोरो माने मेकआप खालामनो हाया। दा बिनि थाखायनो बेबायदि फरायसालियाव जाहाथे जोङो टेम्परारि माने फोरोंगिरि होनानै जाहाथे गथ'फोरखौ माने मोनसे बेनिफिट होनो हायो। थ' बिनि थाखायनो दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ प्रमद बर' सारा बे कन्ट्रेक्चुवेल सिस्टेमखौ दिनै खालामदों आरो बेवहाय जोंहा बर' मिडियामावबो होनाय जादों, असमिया मिडियामावबो होनाय जादों आरो बेंगलि मिडियामावबो जोंहा होनाय जादों आरो साइन्स मेथ्स बेबायदि धरननि बे मोनसे केटेगरि। मोनसेया जाहैबाय मा जे जोंहा 6 मान्थस टेट कन्ट्रेक्चुवेल टिचार होननाय दंमोन आरो बे आगोलनि गभर्नमेन्टनि दिनावहाय बिसोरखौहाय माने 8,000 करिया माने सेलारि होनानै बिसोरखौ 6 मान्थसनि थाखायल' बिसोरखौ निजुक्ति खालामदोंमोन। खिन्थु बेवहाय मा जाहैबाय जे बेखौ माने एक्सटेनसन खालामबोबाय थादों गोबाव समनिफ्रायनो खालामबोबाय थानानै जोबथारनायाव मा जाहैबाय जे बिसोरो माने दाखालि 2023आव जोङो माखासे बिसोरखौ रेगुलाराइज खालामदोंमोन 100 सामथिं आं एक्जेक्ट फिगारखौ बावबाय आरो 173आ आरो दंबावोमोन। दा बे 173खौनो दिनैहाय बेखौ रेगुलाराइज खालामदों। गतिके बिसोरखौ जों रेगुलाराइज खालामनो हाबाय आरो आगोलनि गभर्नमेन्टआ जेनाखि 6 मान्थसनि मोनसे एपइन्टमेन्ट होलांदोंमोन बिसोरो आफ्टार एभ्रि 6 मान्थस बेखौ एक्सटेनसन खालामदोंमोन। बे मेटारा दिनै खिन्थु जोब्बाय। गतिके जों सानो जे टिचार्सफोरनि मेटाराबो जोब्बाय आरो स्टुडेन्टफ्राबो एटलिस्ट बेनिफ्राय एसे साबसिन बेनिफिट मोनगोन कारण बिसोरो जिहेतु रेगुलाराइज जाबाय नङा होमब्ला थ' मोजाङैनो क्लास बिसोरो खालामनो हागोन। साबैसे होनाय जादों? टटेल जोंहा 173 दं बे 6 मान्थस डेटआ आरो बैयो 538 दं टटेल माने बेंगलि एसामिस आरो बर'। जायफोरखौ दिनै 6 मान्थनि थाखाय एपइन्टमेन्ट जादों बिथांमोनखौ इयुनाव रेगुलाराइजेसन खालामनाय रेगुलारेसन बेखौथ' दा सानथ'वाखै गभर्नमेन्टआ हयथ' सानथ'वाखै उनावहाय मा सानो बिनि सायावसो जागोन। खारन जों सानदों मा जे जोंहा माखासे भेकेन्सिबो दंखायो हिसाबै जुदि भेकेन्सिखौ जों फिलआप खालामजोबनानै नेक्स्टआवहाय नङा होमबा नेक्स्टआव जोङो सानदों नैबे इलेक्सननि उनावनो भेकेन्सिफोरखौ दिहुननानै हयथ' जों डिसेम्बर बा जानुवारिनि गेजेरावनो जों आरोबाव टिचार्स थिसनबावगोन आरो बेवहाय जुदि थिसनखांनायनि उनाव जों जुदि रेसनेलाइज खालामनानै जुदि जेराव साइन्स टिचार गैया बेवहाय जुदि जों बिसोरखौ एटाचमेन्ट बा बेबायदि रोखोमनि जुदि जों एडजास्ट खालामनो हायो अब्ला जों हयथ' माने बे 6 मान्थसआ जिहेतुके जों 6 मान्थसनि थाखायल' जों बेखौ खालामदों आरो बेवहायबो जोंहा सर्टेज जायो थ' डेफिनेटलि बेखौ गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन।